दिनैहाय आङो नैबे जायगायाव सफैनानै दङलाय आरोना जोंहा XEM फेरेंगा सारनि न'आव जोङो दिनैहाय फैदों आरोखि ना दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना जों मानि थाखाय फैदों नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ लोगोसे जायहा नुवाखै आरोखि ना फेरेंगा सारनि न'खौ फेरेंगा सार माने XEM आरोखि ना रन्जित बसुमतारी सारनि न' आरोखि बियो दा जोङो बे जायगायाव फैदों सारजों लोगो हमनो थाखाय आरोखि ना दा आङो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना जायहा फेरेंगा सारनि न'खौ नुवाखै नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि आं फुरा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ दा होमबा नाय बेनो आरोखि ना फेरेंगा सारनि न' नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ जोङो दिनै फेरेंगा सारखौ लोगो हमनो फैदों आरोखि ना सबायझार प्राइमारिनिफ्राय नैबेलायनि न'आ बेनो आं देखायलांगासिनो दा बेवहाय माखासे मानसिफोर फैनानै दंफैयो आरोखि ना फेरेंगा सारखौ लोगो हमनो थाखाय नै फेरेंगा सारनि गेटआ बेनो नायलांबानो जाबाय आरोखि दै नैबेलायनि फेरेंगा सारनि गेटआ बेनो दै एरिया गुवारथार बिरादनो सारा ओंखारथ'वाखैना दाबो ओंखारथ'वाखै बेलायनो ओमफ्राय माखासे लोगो हमनो फैनाय मानसिफोर नै बेहाय जिरायनानै दं आरोखि ना बेहायनो गोबां मानसिफोर फैनानै एसे नेगासिनो दं आरोखि ना दाबो उन्दुनानै सिखाराखैदां फेरेंगा सारा नैबे जाहैबाय माने फेरेंगा सारनि बडिगार्डफोर थाग्रा आरोखि ना बेहाय नैबेलायनि बेयो माने गोबां सारजों थाफाग्रा मानसिफोर बेहाय थायो आरोखि ना दा इलेक्सन बोथोरसो दा मानसिफोर फैनानै दंफैयो आरोखि ना बेहायनो थादलाजोबो आरोखि ओमफ्रायथ' नै वाला बेनो फेरेंगा सारनि बाउन्डारि नै बैयावथ' आं दहाय देखायखाबाय माने बेहाय मानसि फैनानै दंफैसै आरोखि ना लोगो हमनो थाखाय नै जाबाय लोगोफोर माने खामानिया बिनि थाखायनोमोन नालाय दा खामानि जोब्बाय थांसिगोन आरोखि ना न'आव अखा हानोसैलायलै दैज्लां बोथोर बिराद जोमैया खालामगासिनो दं आरोखि ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बोथोरा माबायदि बारजों अखाजों फैगासिनो दङ जोमै खारगासिनो दङ बोथोरा